बड'फा गेजेरारि मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 13 बोसोर सिंनि जोबथा जोलुर बादायलायनाया मैया जोबलांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गेजेर बिजनि दख'रा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाया थांनाय सानखालि जोबलांबाय। मैयानि बे जोबथा बादायलायनायखौ कर्नासारा आरो थांगाबारि गामिनि गेजेराव गेलेदोंमोन आरो बे फाइनाल बादायलायनायाव कर्नासारा गामिया 5 गलजों थांगाबारिखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। जोबथा बादायलायनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि जयशरण नार्जारि, लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि नबजित नार्जारि, 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मोसाहारि, नर्थ कामरुप कलेजनि बिबुंगोरा बिनय केर काटारि, सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दिपेन चन्द्र बसुमतारि आरो गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों जोबनानै थाङो। गेजेर बिजनि दख'रा फरायसा आफादा जिल्लानि खावलायनाय बायदि मिरुनि बिथोन बादि माने 13 बोसोर बैसोनि जि जोलुर बादायलायनाय हौवासाफोरनि बेखौ दिनैहाय बिथांमोना फाइनाल बेखौ फोजोबनानै लाबाय। बेहाय आंखौ माने दिनैनि जि फाइनाल बादायलायनाय बेयाव बेखेवगिरि महरै आंखौ लिंहरदोंमोन। दा बेनि थाखायनो आं गिबियाव गेजेर बिजनि दख'रा फरायसा आफादखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दा बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै आं बेखौनो बुंगोन, दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा 5थि खेबनि थाखाय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ दख'रा लेभेलखौ जोङो मावफुंना लानो थाखाय बिथोन हरनाय बायदि माखासे दख'राफोरा दिनैहाय मावफुंबाय आरो दिनै मोनसे मोननै दख'राफोरा मावफुंनो गोनां दंबावो। आं दिनै खावलायगोन जायफोर दख'राफोरा बे हाबाफारिखौ मावफुंना लायाखै बिथां थाबैनो बे हाबाफारिखौ मावफुंना लानांगौ। मानोना जोङो 20 जुलाइनि उनाव जिल्लानि जि जिल्ला थाखोनि बादायलायनायखौ जों जागायगोन। जिल्लायाव जोंहा मोन 25 दख'राफोर दङ। दा बेनिनो माखासे जोङो मोननै मोनथामल' दख'राया मावफुंनो दंसै, बाखि दख'राफोरा मावफुंजोब्बाय। दा बेहाय जोङो 20 खालारनि उनावनो जिल्ला थाखोनि बादायलायनायखौ जागायगोन आरो जिल्ला थाखोआव जोङो जिल्लानिफ्राय जोङो साबसिन गेलेगिरि दिहुननानै मिरुनि बादायलायनायाव जोङो बाहागो लानो थाखाय खाबु होनाय जागोन आरो बेयो माने बेखौनो आङो फोरमायो दिनैहाय। नोंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनसे आफाद। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखाय, बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानाय उननिफ्रायनो बर' जातिखौ जेब्लायबो बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखाय, बर' माहारिनि सुबुंखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावदों। बे समाव आं बेखौनो बुंगोन, दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनसे आफाद। दा जोङो नुदों जोंनियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समाव सोमावसारनाय दङमोन। मोनसे समाव जोङो सोमावसारनायनि गेजेरजों BSc मोनदों, BTC मोनदों, दिनै BTR मोनबाय। दा बेजों आं बेखौनो फोरमायनो नागिरगोन, जोंहा जोंनि सोमावसारनाया सम सम जाबोबाय थादों आरो सम सम जोंनि जि डिमान्डफोर, दाबिफोर बेखौ जोङो सरकारनिफ्राय आबुङै मोनफुंजोबाखैबाबो जों माखासेखौ मोननो हाबाय। दा बेनिखायनो जोङो सोमावसारनायजोंल' जानाय नङा। जोंनि जाथिया जुदि बुहुमाव गेरेमसा माहारि दानांगौबा, जोङो बर' माहारिया बुहुमाव सिनायथि जानांगौबा जोङो गासै बिथिङावबो जों जौगासार जानांगोन। जेरै गेरेमसा माहारि जानो गोनां जायोबा जोङो सोलोंथायाव जौगानांगोन, माने हारिमुआव जौगानांगोन, गेलेनायाव जौगानांगोन, जों स्किलनि फारसे जों गोसो होनांगोन आरो जों जेब्लासिम स्किलनि फारसे जोङो जोंनि फरायसा बिथांमोनखौ, लाइमोन बिथांमोनखौ स्किलनि फारसे जों गोसो होनानै नङा, अब्लासिम जोंनि लाइमोनफोरा जौगासार जानो हानाय नङा। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 5थि खेबनि थाखाय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायनायखौ लानायनि गुबै खारना बेनो, गेलेनायाबो दा मोनसे स्किल। गेलेनाया मोनसे स्किल। दा जोंनि गेजेराव दिनैहाय बर'फोरा फुटबल गेलेनानै एगजाम्पोल हिसाबै, बिदिन्थि हिसाबै गावनि आथिङाव गसंनो हानाय जोंहा दुर्गा बर' दङ, हलिचरन नार्जारि दङ। दिनै इण्डियान वमेन्स टीमनि केप्टेन अर्पना नार्जारि बिथांमोना दिनैहाय गेलेनानै बर' जातिखौ एसेब्लाबो माने सिनायथि होनो हादों। दा बेजोंनो लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनाबो, जि उन्दै उन्दै फंबाय बिथांमोनाबो जाहाथे गेलेनायनि गेजेरजों गावखौ सिनायथि होनो हायो, गेलेनायनि गेजेरजों माहारिखौ सिनायथि होनो हायो, गेलेनायनि गेजेरजों जोंनि जातिखौ गेरेमसा महर दानो हायो। बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ माने होबाय थादों। आरो गोजोनथाव बाथ्रा, दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोबाव माने जोङो जागायनायाव जोङो जिल्ला हिसाबै
खोब माने माखासे दखराफोरा बेखौ जागायनो हायाखैमोन उनाव जोङो फैयै फैयै दिनै एबार 5थि खेबाव जों नुनो मोनबाय मोनफ्रोमबो दखरायाव दिनै गेलेनायनि मोनसे जागरना फैबाय होननानै जों साननांगोन आरो बेजों लोगोसे गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव थांनाय बोसोराव माने मोनसे बड'फा एफसि बड'फा फुटबल क्लाब मोनसे रेजिस्ट्रेसन खालामनायनि गेजेरजों थांनाय नैबे बोसोरनि अल आसाम फुटबल एस'सिएशन खुंजानाय माने आसाम इउथ लिगआव बे बड'फा एफसिआ गिबि खेबनि थाखाय माने गेलेनानै अल आसामनि बिथोरावनो सेकेन्ड पजिशन मोननानै फैनो हाबाय बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रासिना बेनो बे बड'फा एफसिआव बाक्सा जिल्लानिफ्रायबो जोङो 3 गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोङो दा गोजोनथाव बाथ्राबाव माने बे बड'फा एफसिआ आसाम फुटबल माने इउथ लिगजों खुंजानाय जि लिगाव सेकेन्ड पजिशन मोननो हानायनि उनावहाय माने दा अल इन्डिया फुटबल फेडारेसनजों खुंजानो गोनां आन्डार 13नि लिगावबो बे हानजाया गेलेनो थाखाय खाबु मोनसिगोन बेखौ जोंनो फोरमायदों बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो जों सानदों मा बे गेलेनायजोंनो जोंनि जाथिखौ जोङो सिनायथि होनो हागोन आरो बे गेलेनायजोंनो जोंनि गथ' गथायखौ जोंनि लाइमोन बिथांमोनखौ गाज्रि खामानिनिफ्राय आथिखालाव सोलिबाय थानाय जौ जुवा ड्राग्सनिफ्राय बिथांमोनखौ डाइभार्ट खालामनानै फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो जौगासार खालामनो हायो आं बेखौ मिजिंथिदों आरो आं खावलायगोन साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ जों गाव गावनि गथ' गथायखौ जेरैबायदि माने सोलोंथायाव जौगासार जाजानो लुबैदों दा सोलोंथायाव जौगासार जानायजों लोगोसे आङो साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ जेरैहाय फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामो थिग एखे रोखोमैनो गाव गावनि गथ' गथायखौबो बेलासि समाव फिल्डआव लांनानै जाहाथे प्रेक्टिस खालामहोयो आरो प्रेक्टिस खालामनायनि गेजेरजों गावनि गथ'खौ सासे मोजां गेलेगिरि फुटबल प्लेयार खालामनो हायो आरो फुटबलल' नङा बायदिसिना खेला गेलेहोनानै जाहाथे गावनि गथ'खौ माने सासे मानसि महरै सिनायथि होनो हायो बेखौ आङो साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ खावलायगोन नङाबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दा जायफोर माने गाज्रि थासारियाव दङ बिनिफ्राय बासायनांगौबा मोनसेल' राहाया जाहैबाय गेम गेलेनांगोन जोङो खेला गेलेहोनांगोन जों बेस्थ' खालामनांगोन फरायसा बिथांमोनखौ जुदि बिथांमोनखौ उदाङै नागारना दोनोब्ला बिथांमोना गाज्रि माने फारसे थांबाय थागोन बेनिखायनो साफ्रोमबो गारजेन बिथांमोना जाहाथे माने बिथांमोनखौ मोजां खालामनायनि थाखाय खाबुखौ लायो आं बेखौ खावलायदों